हेल' लोगोफोर बे समाव फै जों मिथिना लानाय माखासे गोनां बाथ्राफोर जायफोरखौ जोङो जेनेरेलि रायलायनानै लोगोफोरजों मिथिनाय जाया दा बेफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैनाय जादों दा गोबाङानो मिथिखागौबो जानो हागौ दा बेफोरखौ मिथिखायोबा नोंथांमोना नायाबाबो जागोन आरो मिथियाबा नायना लानो हानाय जागोन बे समाव दङ गासै मोनद' लाबोदों बेफोर जाबाय बबे हादराव बांसिन हिन्जाव बा आइजो माहारि दङ बबेयाव हौवा बांसिन दङ बबे हादराव गेदेर दैमा बांसिन बिलो बांसिन बालाहामा बेफोर गासैबो फेक्ट्सफोरनि बागै नोंथांमोना बाहाय मिथिनो मोनगोन अब्ला फैदो बेखौ नायदिनि फारि मोनफा दा बेबायदिनो गुबुन भिडिअ नोंथांमोन दैलि मोनबाय थागोन आरो बेफोरखौ डिसक्रिपसनावबो लिंक मोनगोन आरो नङाबा प्लेलिस्टआव थांनानैबो नुनो हानाय जागोन दानिया फैदो फारियै नायलांदिनि बबे हादराव बांसिन हिन्जाव दं अब्ला लोगोफोर बियो आंनि बाथ्रा बुंनाय नङा बियो 2021नि UNDP अर्थात इउनाइटेड नेशन्स डेभेलपमेन्ट प्रग्राम जाय वर्ल्डनि पपुलेसनखौ रिपर्ट खालामो दा बिनि हिसाब बादियै बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों नेपाल हादराव बयनिख्रुइबो बांसिन आइजोफोर दङ होनदों दा बेयाव 100याव 53 सायानो आइजो गोलैयोनो आरो बाखि 46 साया हौवा गोलैयोनो अब्ला हौवानिफ्राय बांसिन आइजो गोनां आइजोफ्रा बांसिन गोलैहैबाय 100नि गेजेराव 46आ हौवाफोर गोलैयोबा 54आ हिन्जावफोर गोलैगोन दा बेखिनि बेखायनो नेपालाव बांसिन हिन्जावफोर दङ होनदों बेनिफ्राय नेक्स्टआ दङ बबेयाव बांसिन हौवाफोर दङ दा हौवाफोरनि बेलायाव बेयाव UAE हादोरा बांसिन दङ होनदों बेबो एके रिपर्ट बे जाहैबाय UAE थारमाने इउनाइटेड आरब इमिरेट्स बेखौ नोंथांमोना मिथिगौ बेयाव दङ गासै बाहाय हिसाबाव होदों गासै मोनफ्रोम जुदि 1000 आइजोफोर लायोब्ला बेनि एगेन्स्टआव 2275 हौवाफोर थायो होनदों अर्थात बियो हिन्जावफोरनिफ्राय डाबलनिबो बांसिन बाहाय हौवाफोरा दङ आरो 1000 सा हिन्जावफोरनि एगेन्स्टआव 2275 सा होनदों बेनिफ्राय दङ बबे हादराव बांसिन दैमा दङ होनदों दा बाहाय बांसिन जोङो दैमा होननानै बुङोब्ला मेजरखौ लानाय जायो बेनिफ्राय जुदि दैमा दैसा गासैखौबो लानानै इंलिसाव रिभार होननानै बुंनाय जायो जेखौ नाथाय बे रिभारफोरा माखासेया ट्रिबिउटारिसफोर थायो दालाय दैमाफोर माने दैमानि गेजेराव गोग्लैहैनाय गिदिर दैसाफोर दा बेफोरखौ लायोबा बांलादेशखौ गोबाङानो नुनो मोननाय जागोन आरो गोबां सार्च खालामबा बांलादेश हिसाबै मोननाय जागोन नाथाय मेजर रिभार माने जोबोद गिदिर दैमाफोर जुदि बांसिन गोनां होननानै बुङोबा बाहाय रासिया एबा रुस हादराव दङ जेरावहाय मेजर हिसाबै 36 मेजर रिभार्स दङ होनदों रुस हादराव बेनिफ्राय दङ बबे हादराव बांसिन बिलो दङ बा बिलो हिसाबै केनाडायाव बांसिन दङ होनदों केनाडायाव बांसिन बयनिख्रुइबो बिलोफोर दङ होनदों बेवहाय गिदिर फिसा टटेल 8,79,800 अर्थात 879,000 बेयाव ओमफ्राय 800 दङ होनदों नोंथांमोना जेरै नुनो मोननाय जादों बुंनाय जादों बाहाय मिलियननि जुदि सानोबा बेखौ 879,000 आरो बेखौ जोंनि इन्डियाननि जुदि काउन्ट खालामोबा 8,79,800 दा बेखिनि बिलोफोर दङ होनदों बेनि उनाव दं बबे हादराव बांसिन बालाहामा दङ होनदों दा बालाहामानि बेलायाव एबा डिजार्टनि बेलायाव जोङो जेनेरेलि जोङो साहारा जायखौ जा आफ्रिका बयनिख्रुइबो लार्जेस्ट होननानै जों मिथियो नाथाय बेनि अनगायै जोंनाव मोनसेनिफ्राय बांसिन गोबां फिसा गेदेर बालाहामा थानाय हादरफोरखौ बाहाय खिथानो नागिरदों बे हिसाबै बाहाय जोङो चाइना एबा चीन हादरखौ मोनथिनाय जायो होनदों जेराव 13 नाम्बार्स दं होनदों 13टा गिदिर फिसा बालाहामाफोर दं होनदों चीन हादराव दा बेनिफ्राय बबे हादराव बांसिन लेखा गोरों दङ बेथ' जोंनि थाखाय मिथिनो गोनां बाथ्रा बेयो जाहैबाय 2021नि पपुलेसननि जिहेतु रिपर्ट बे हिसाबैबा गासै मोनथाम हादराव बयनिख्रुइबो बांसिन लेखा गोरोंसिन दङ होनदों जायफोर माने 100आव 100%आनो 10% लेखा गोरों गोग्लैदों जेरावहाय दङ अन्डरा बेयावबा 100% बेनिफ्राय पपुलेसनाबो खम खाथार फिसा हादरफोर 77,355 ल' बेनिफ्राय दङ नर्थ करिया बेयावबा 100% दं 25,887,041 बेनिफ्राय दङ उजबेकिस्तानावबो दङ 100% बेनिफ्राय 33,935,763 पपुलेसन दङ बेनिफ्राय सेन्ट मेरिन'आव 99.90% दङ होनदों अर्थात 10% जाहांहां आरो बेवहाय पपुलेसनाव खमथार नाथाय मानिनांगौआ जाहैबाय गोबांथार पपुलेसन थानायावबो जेरैहाय उजबेकिस्तानाव थांनाय 2019 सिमाव फार्स्ट पजिसनमोन आरो 18आवहाय फार्स्ट पजिसनमोन बेनि उनावहाय दा बेजों लोगोसे 10%आ मोननै नर्थ करिया आरो इन्ड'नेसिया बे मोननै हादरा गाखोसिनबावबाय आरो
दा बेखिनि दा बेनि अनगायैबो गुबुन गुबुन नोंथांमोननो बेबायदि फेक्ट्स एबा मिथिनो गोनां बाथ्राफोर लाबोबाय थागोन। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।